बिगुमै नोंनि फिसाजो गेदेर नों हाबा जाबायना जायाखै आच्छा ओमफ्राय नोङो जाहैबाय गुमै बिगुमै नोंनावबो न'आव बेयावहाय थानो हौवा मानसिथ' गैया नोंनाव नङा होमबा मादैनाव ओं दा बर्थमानसिम ओमफ्राय हराव नों माबायदि थायो गिया नोंसोरो माथो दरजानिबो थिग गैया न'निबो थिग गैया ओमफ्राय मा खालामगोन दा कारेन्ट दंना गैया कारेन्ट दङ नोंसोर सानैजों गियाना बिमा फिसाल' थायो उफाय गैया माने बिथांमोनहा बे न'आवनो थायो आरोखि खिन्थु बे न'आ जाहैबाय माने ना दरजानि थिग ना माने बेरानि थिग ना कारेन्टबोथ' गैया होनदों नामा कारेन्ट दङ थेवब्लाबो माने न'खौ नायोब्ला आरो बेबो जाहैबाय माने बेवहाय अखल हिन्जावफोर सानैल' थायो हौवाफोर गैया लामाया जाहैबाय खाथियावनो माने एसे हरनि खोथाखौ नायोब्ला एसे गिख्रंथाव नुदों आरोखि आङो खिन्थु बिथांमोना थायोनो मोजाङैनो थायो होनना बुंदों खिन्थु बिथांमोना मा खालामनो दा मोनसे समावहाय मोजाङै दंमोन दा माने मा जाहैबाय मोनसे दैया फैनानै बिथांमोनखौहाय माने सिलिंखार बिलिंखार खालामलांजोब्बाय मा खालामदा उफाय गैया आङो दिनैहाय नोंथांमोननो गोदान जायगा आरो गोदान मानसिफोरनि नुथाय आङो दिनै नोंथांमोननो दिन्थिगोन बेवहाय बिथांमोनहा मानि थाखाय फैनांखो आरो मानि थाखाय बिथांमोना बेयाव फैनानै थाफैनांगौ जाखो बबे गामिनिफ्राय आरो बिसोरो बेयाव फैनाया बेसे गोबाव जाखो आरो दंमोन बबे जायगायाव नङा होमबा बेखौनो आङो दिनैहाय नोंथांमोननो मोजाङै दिन्थिलांसै आरो जायगाया बियो बबे जरावहाय आरो मा खारननि थाखाय बिथांमोना जायगाखौ गारनानै खारनानै नैबे गोदान जायगा नागिरनानै थाफैनांगौ जाहैगोन नङा होमबा बेखौ आं नोंथांमोननो बिथांमोनजों रायलायनानै फारसेनिफ्राय एसे दिन्थिलांनोसै आं नङा होमबा एसे जायगाखौ एसे दिन्थिग्रोनो नैबे लामाजोंहाय बेबो जाहैबाय मोनसे न' ओरैजाय आरोना बेबो नैबे मोनसे न' आं दायो बिसिनि न'आव थांगोन थांना आं रायलायगोन ओरैबो थांगोन आं दाहाय बेजोंबो रायलायगोन आरोना ओरैबो दं नै बेबो जाहैबाय बर'आनो जानांगौ खोमा आन्दासाव बर' ना मा थेवब्लाबो आं मिथिया ओमफ्राय नैबेयाव जाहैबाय इयावबो न'खरसे दं बर' आं बिसिनाव दायो थांग्रोनोसै नायबा माने गोदान आरोखि न'आबो गोदान माने बिथांमोनहा दासो माने ओरैनो खाथाबलाबायना थादों ओमफ्राय बैयावबो आं थांगोन आरो बै ओरैबो थांगोन दे आङो दा जायखिया आं बिसिनाव थांग्रोनोसै मानसि दंना गैया मानसि दंना गैया मानि थाखाय जावदों बेखौबा बेखौथ' मिथिला दायो बोरैजाय नोंसिना लामाया बोरैजाय लामायालाय बोरैजाय ओरैजाय लामायाव थिंसो सिलाया बोरैजाय माइखौसो गायजोब्बाय वाव नै ओरैजाय वाव बोरै न' मालिकआ सोर नोंनो ओमफ्राय नोंना एक्टरालाय अबाव मावहैखो गुवाहाटियाव आदसा ओमफ्राय नोंसिना न'आव मानो बिदि गोदान खारबोदों अमफ्राय खारबोखो कासलानिफ्राय मानो खारबोखो बेवहाय दैया बेसे गोबाव जाखो बेयाव फैनो देग्लायल'सो बैसागआव ओरैनो जेनेबा न'खरबेसे दंमोन नोंसिना ओजोंहाय दा रावबो गैला गासिबो खारजोबनाय गोजा इफोरबो गासिबो आदसा आदसा ओमफ्राय हाया सोरनि बे दा हाया हासानि बायना लाबाय बिगा बेसेबां बायखो आधा बिगाबो गैया होनदों ओमफ्राय दा नोंस्रा बेयाव साबेसे परियाल गुमै बिगुमै नोंनि फिसाजो गेदेर नों हाबा जाबायना जायाखै आच्छा ओमफ्राय नोङो जाहैबाय गुमै बिगुमै नोंनावबो न'आ आच्छा नोंनाव मोनसे खोथा सोंनो आङो बेवहाय जे मानसिया जे गोदान गोदान खारबोदों होननाय खोनादों आङो बबेनिफ्राय आरो मानि थाखाय बिदि फैलायनांगौ जाखो आरो मा खारननि थाखाय बेफोरबायदि माने थाब्र' फैलांखो बिदि हा गोदान लानानै नङा होमबा बेनिफ्राय बेसे गोजानमोन जायगाया इसोर जेनेबा थानाया खारना बिनि आरो बै कारसलायाव रायजो जाना दंमोन बिसोरो दैमाबारियाव गोदो बर'नि हा दंमोननो बेहायनो एसे हारसाफोरा हा बागो होदोंमोन बर'फ्रा रायजो जादोंमोन दा हाया ओंखारबाय नोंसोरो लाफायनो हासिगोन होननानै गोबां हाखौ जों होनायबाबो एसे एसे रानना होनायसै होननायखाय फैनानै रायजो जाफैदोंमोन बारु बिसोरो नायखौमै 15-16 बोसोर 20 बोसोरानो जाफ्रामबाय रायजो जादोंमोन बारु औवा बारि गय बारि बायदि रोखोम ग्रिन ग्रिन बारि बागान जादोंमोन रायजो जादोंमोन आरो बिदिनो जागासिनो दंमोन बिसोरो सोलिगासिनो दंमोन खिन्थु दैया अकस्मात जियादल दैमाया बोरै बोरै फैखो सिमां बायसा फैनानै ब्लु सार खार खालामदों ओमफ्राय दा नोंना न'आव बेयाव आरो बेनिफ्राय आङो मोनसे खोथा खावलायनि दा नोङो न'आव बेयावहाय थानो हौवा मानसिथ' गैया नोंनाव नङा होमबा मादैनाव ओं दा बर्थमानसिम ओमफ्राय हराव नों माबायदि थायो गिया नोंसोरो माथो दरजानिबो थिग गैया न'निबो थिग गैया ओमफ्राय मा खालामगोन दा कारेन्ट दंना गैया कारेन्ट दङ नोंसोर सानैजों गियाना बिमा फिसाल' थायो उफाय गैया
ओमफ्राय दा जेनेबा नोंसोरो ओजोंहाय माबायदि दंमोन ओजोंहाय जेनेबा नोंसिना जोंनाव बेहाय जेनेबा नोंसिना मेन न'आ बबावमोन गोदो बे कासलावनो जों उन्दै उन्दैयावनो आइमोना माबानिफ्राय लाना फैदो आरो कामरुपनिफ्राय आच्छा बेयावनो देरनाय आरो बेयावनो देरनाय बेयावनो हाबा जाबाय ना नों हाबा जायैनि सिगां नैयावनो दंखायोमोन ना हाबा जानासो फैदों नोङो हाबा जाय माबा उन्दैयाव जेनेबा जोनोमानो नैयाव आरो जेनेबा होमबाथ' दाथ' नोंसोर ओमफ्राय दाख्लै जे सरकारनि न' सार्भे खालामदों बेयाव खालामजानो जायाखै जादों माबा होनदोंना न' मोनगोन ना मोना बेफोरबायदि माबा मोनसे होनदोंना जेबो होनाखै दा आंहा पासबुक गैया नालाय पासबुक खुलिनांगौ आच्छा बेबायदि आरो खोथाया ओमफ्राय ओरैजाय मानसि दंना गैया बै न'आव एसे दिन्थिनोसै आङो जायखिजाया बेयाव बिथांमोना फैनानै मायदि एसे न'खौ दिन्थिनि बुंबाय नङा होमबा जोंनि माखासे बर'फोरनि हालोदखौ नुयोबा नायना लादो नै माने बिथांमोनहा बे न'आवनो थायो आरोखि खिन्थु बे न'आ जाहैबाय माने ना दरजानि थिक ना माने बेरानि थिक ना कारेन्टबोथ' गैया होनदों नामा कारेन्ट दङ थेवब्लाबो माने न'खौ नायोब्ला आरो बेबो जाहैबाय माने बेवहाय अकल हिन्जावफोर सानैल' थायो हौवाफोर गैया लामाया जाहैबाय खाथियावनो माने एसे हरनि खोथाखौ नायोब्ला एसे गिख्रंथाव नुदों आरोखि आङो खिन्थु बिथांमोना थायोनो मोजाङैनो थायो होनना बुंदों खिन्थु बिथांमोना मा खालामनो दा मोनसे समावहाय मोजाङै दंमोन दा माने मा जाहैबाय मोनसे दैया फैनानै बिथांमोनखौहाय माने सिलिंखार बिलिंखार खालामलांजोब्बाय मा खालामदा उफाय गैया थेवब्लाबो आङो जे थांग्रोबावनि मा जाहैबाय आङो ओरैजाय न'खरनैसो हाबबाय माने नुदोंना नैबो मोनसे आरो दानि जुगावहाय माने नारानि न' ओमफ्राय मोनसे खोथाखौ आङो नैबेखौ सानदों आरोना बिथांमोनहा जाय जायगायाव दंमोन मोजाङै दंमोन खिन्थु बे दै होननाय बुस्थुआ ओरैबायदि गाज्रि ओरैबायदि हिंसा मानसिया हिंसा खालामो आरोखि ओमफ्राय नैबेयावबो न'खौसो नुबोबाय आं माबायदि अबस्थाया गाज्रि आरोखि बिथांमोननि माखासे थासारिफोरा थेवब्लाबो एसे दिन्थिलांसै नङा बिथांमोना बेसे गोबाव जाखोथाय खिन्थु आंजों माबायदि रायलायगोन मिथिया आङो जायखिया थांनि बिथांमोना माबायदि रायलायो वाव नै बिसिनि न'आबो आरो ना न'नि कन्डिसनखौ नायदो ओमफ्राय बुंदो नोंथांमोना माबायदि बुङो मानसिफ्रा दंना गैया मानसि दंना गैया थांजागोन ना हाबजागोन बिसोर आलासि ना सोर लोगो आलासि आच्छा नोंनि न' नोंना ओमफ्राय एक्टरा बबे नोंनो आच्छा बेसे जाखो आंना जाबाय 27 जाबाय 27 ओरैनो गथ' गथाय साबेसे आच्छा बेनिफ्राय नोंसोरो बेयाव फैनाया खै बोसोर जाखो आंना बोसोरसेल'सो बारदों एसे अबाव दंमोन बिनि समावहाय खाथिसला बेयाव माबायदिमोन जायगाफ्रा जायगाफ्रा माने जों हाबायनासो फैदों जोंथ' मिथिया बैयाव खाथिसलायाव मानि थाखाय बेयाव फैनांखो माबा दैबानानि थाखायसो फैदों जों आच्छा ओमफ्राय दा बेयाव नोंसिना दे न'आ जे बारा अबस्था गैया दैज्लां अखा सिरना सिरा बेनिफ्राय दायो नैबे दाख्लै थांनायावहाय सरकारनिफ्राय जे मोनसे सार्भे खालामदोंमोन न' हाबनानै जे जिअ'टेक खालामदों बेयाव खालामदोंना फट' मारिबाय ओमफ्राय मा होनदों बिसोरो जेनेबा फैनानै आच्छा आच्छा थिग आरो ओमफ्राय दा नों थाबायनो हागोन आदा मा होनो बे नामखौ मा होनोथाय बे थुलुंगा राजानि चेनेलनिफ्राय नोंसोरबो मा मिथिया बारिनि आच्छा बेनिफ्राय बेयावहाय जा जेनेबा नोंथाङा सरकारनिफ्राय मा मोनसे अनसुंथाइ मोनदा मोनाखै जेबोथ' मोनाखै आं जेबोथ' सरकारनिफ्राय जेबो सहाय मोनाखै दिनैसिम आङो ओमफ्राय दा माबा मा होनो बिकलंगनि चेनेल नालाय ओमफ्राय चेनेला 1000सो मोनोमोन आं माबानिफ्राय ओमफ्राय दाथ' मोननै चेनेल माबा होआ नालाय आसनि होआ नालाय मोनसेल' अरुण'दयखौ दा मोनदों बेबो मास मोननै मोनथाम गेप्स जानानै दं ओमफ्राय माबाखौ पेन्सनखौ मोनथ'वाखै मोनाखै हेन्डिकेपनिखौ मोनाखै हेन्डिकेपनिखौथ' मोनाखै दा हेन्डिकेप माने मोननै आसनिथ' मोनखाया दा मोननैनिफ्राय मोनसेल' माने माबानानै होबाय आरो अरुण'दयखौल' होदों आच्छा आच्छा बेबायदि होदोंब्लाबो दा 3-4 माने माहर माने फैसा दियानो मा नोंसोर बर'ना हारसा नोंलाय एक्सुवेलि आङो बर'सो माथो हारसासो रायलायखो ओमफ्राय आच्छा ओरैजाय मा खालामदों नोङो मा खालामदों सोरनो साहा फुदुंनो आं साहा लोङालै आं साहा लोङा ओमफ्राय नोंना बेसेबां बैसो जाखो नोंना आंलाय मा मिथिगौ नोंना अबावमोन जोनोमा जोंना कामरुपआव नाग्रिजुलि बेयाव बेसेबां समाव फैनाय नोंसोरो सिख्ला जानायाव फैदों सिख्ला जानायाव आच्छा बेयाव फैबा माबायदिमोन जायगाफ्रा बाहाय ओइ माबायावसोमोन जोंना मिमाङावसोमोन आच्छा मिमाङावसो फैदों आच्छा ओमफ्राय मिमांनिफ्राय माइबो जाया माबो जाया होननानै हाजो खाथियाव मोदोमफोराव थांबाय बावबो माइयानो जाया ओमफ्राय बाहाय मुथा माइ जादों माथो होननानै खारबोबाय आख' रायलायनानै ओमफ्राय दायो दा नोंहा फिसाला साबेसे
जोंहा सानै माबायानो दिखियाजुलि सासे दं ओमफ्राय आंना हौवाफोर साब्रै हिनजावसाया बेनो अ बे नोंनि फिसाजोसो होमबा जेनेबा नोंजों बिजामादैया थायो आरोखि आङो बे जावैसोआ हाजिरा मावनो थाङो नालाय ओंखायनो हारसिं हाया जे हराव उन्दुनो गियो ओंखायनो आं थाफैफायो बिहामजोजों आरो अ फिसाजोजों आरो माबा हाजिरा मावनानै फैबा न'आव थाङो आच्छा आच्छा बेबायदि खोथा आरोखि ठीक আছে नोंखौथ' मा बुंगोन दा नोंनाथ' हिनजाव बेबायदि नङा होमबा ओमफ्राय नोङो दा गथ' गथाय साबेसे सासेल' ओमफ्राय दा माखासे नों हारसासो आच्छा हारसा बर' रोंना रोङा होमबा बर' रोंगौ आच्छा बोरैथो हिनजावखौ मोनलायनाय जाखो नोङो आं केरेला थानायानो मोनबाय रं नाम्बारसोमोन आच्छा होमबा बै समाव माबायदि मोननाय हिनजावा बै जोङो सय मानि थाखाय मोनथिया आं इदिनो जायो आं दा आच्छा 7 बोसोर जे आं मोजां मोनदों आरो ओमफ्राय मोजां मोननानै हाबा जाबाय हाबा जानानै हा बायनानै बेयावनो ओमफ्राय जेनेबा फार्स्ट नुजेननायाव नों माबायदि सानदोंमोन गोसोआव जेबो सानाखै मानसिजों मानसि आच्छा बेखौ साननानै हाबा खालामबाय दिनैसिम खै बोसोर जाखो हाबा जानाय नोंना दिनै 2.5 बोसोर जाबाय नामा 2.5 बोसोरसो जाबाय 2.5 बोसोर जाबाय आरो ना 3 बोसोर जाबाय ओमफ्राय दा जेनेबा नोंनि न'नि अबस्थाया जे इसिबां बेबायदि नों दा माबोरै जे मा खालामनो सानदों आंना न'आथ' सरकारि नङाबा माला फैगोन बेखौनो साननानै आच्छा ओमफ्राय दा नोंहा बिदा फंबाय साबेसे आंहा बिदा फंबाय गैया आबौ सासे दं बेबो हाबा जाबाय अबाव ना मेन न'आव अबावमोन मेन न'आ बरदैफाम गगामुग बरदैफाम ओमफ्राय दाथ' थिगानो सोलिबाय दं रायजानाय बेलायाव आच्छा बरिया गोजोननाय थाबाय वा जाहैबाय आंबोथ' माने बेफोरबायदि जायगायाव जोंनि खाथिब्लाबो आं फैफेराखैमोन खिन्थु दिनैहाय आं फैबाय माखासे आङो जायगानि थासारिखौबो नोंथांमोननो दिन्थिबाय आरो माखासे बिथांमोननि न'खरनि समस्या आरो बिथांमोननि न'नि कन्डिसनफोरखौबो नोंथांमोना नायना लादो नै माबायदि ओमफ्राय आरो बिथांमोननि न'नि माखासे हालोदाबो गाज्रि बारा मोजां नङा बेनिखायनो आं बयखौबो खावलायबाय जे जाय बिथांमोना दिनैसिम नैबे आंनि चेनेलखौ नायदों नङा होमबा खिन्थु आं जे बेफोरबायदि जायगायाव जे फैनानै जे भिडिअ बानायगोन होननानै आं सानाखैमोन थेवब्लाबो माने आं मोनसे जायगायाव फैलायनाय हिसाबै आं माने बिथांमोननि जायगाखौहाय मोनसे समावहाय आं भिडिअ लाना फैदोंमोन ओमफ्राय बिनि उनाव जाहैबाय माने मा जायगाखौ आङो आरो दिनैहाय माने सार्भे बायदि खालामनो फैनायाव आं थांबाय माने जायगायाव न'आनो गामियाव गरसेबो गैला माने न' गंसेबो गैला माने ओंखायनो सानबाय आं सोंबाय बिथांमोननि गामियाव बबाव खारजोबखो बबाव थांजोबखो होननायाव बेयाव खिन्थिहरबाय नालाय आङो एसे नायनायजों बे लामाजों फैलायनाय हिसाबैनो बेखौनो एसे भिडिअ बानायनाय जाबाय नोंथांमोना जुदि माबायदि मोनखो आरो मोजां मोनदोंबा गाज्रि मोनदोंबा नोंथांमोननि सायावसो नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायबाय नोंथांमोना जुदि माबाफोर जुदि सोंनांगौ दंब्ला कमेन्ट बक्सआव मोजाङै लिरनानै सोंहरबानो जाबाय अके बिदिबा लोगोफोरा दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय दे अके बाय बाय